दा नैबे 3 बोसोराव जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावदों होननानै जों बुंनांगोन। जोङो 17 बोसोरजों 3 बोसोरजों रुजुयोबा दा इकुवेल बादि जों मोनगासिनो दङ। आरो जोंनि मोनसे समनि हाग्रामा महिलारिया जे 17 बोसोर बिथाङा सासन खालामदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोनसेबो आसनि लानानै रायजोफोरनिसिम बेबायदि होनायनि सुबिदाखौ जों नुवाखैमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बा इउपिपिएल सरकार, बे सरकारा दिनैहाय जोङो बुंनो हायो 36थासो बेबायदि फ्लेगशिप प्रग्राम लानानै, मिशन लानानै, भिजन लानानै बिथाङा दिनै सामलायगासिनो दङ। आरो बिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि गांनाय उखैनायनिफ्राय जों एसेबाबो रेहाय मोनदों होननानै जोङो दिनै बुंनांगोन। आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव खौरांगिरि मेल मोनसे जोङो लानो सिगां दोङो। आरो बे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि जा गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी बिथां, 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि जा आफादगिरि मन्टु नार्जारी बिथां, गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारी बिथां, जोंनि ब्लक कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर, प्राइमारि कमिटिनि गासै दैदेनगिरिफोर, आं नोंथांमोन गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिबाय। आरो जोंनि दिनैनि खौरांगिरि मेल लानायनि गुबै थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंनि आथिखालाव मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि दिनैनि थामहिनबा 15 डिसेम्बरावनो जोंनि बिटिआर सरकारा दाफुंजादोंमोन। आरो ओइदिनखालिनो क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव मोनसे गेदेरथार सुबुंगमानि गेजेरजों मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर सरकारनि जे जागायजेननाय बे खामानिया सोलिदोंमोन। आरो जों दिनैहाय फैयै फैयै 3 बोसोराव जों दिनै आगान होबाय। जोंनि बैसोआ खोब उन्दैब्लाबो, जोंनि सरकारा गुसुं समब्लाबो थांनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिपिएफ सरकार बा बिटिसि सरकार, बे 15 बोसोर बा 17 बोसोर सरकार खालामनायजों जोंनि प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बा बिटिआर सरकार, बे सरकारजों जोङो रुजुनानै नायोबा जोंनि बे 3 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकारनि गोबां माखासे खामानि मावनाय, बे मावनाया खोब बाख्नायजाथाव। आरो बिथांखौ जों दिनै ब्लक कमिटिनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथांनि गोख्रों नाजानायावनो, गोख्रों बेबायदि थांखि लानायावनो, बिथांनि बे भिजनारि मोनसे सानस्रिजों खामानि मावनायनि गेजेरजों बिथाङा आसामाव, सारा भारतआव दिनै रायखांजानाय मोनसे बिटिआर सरकार बिथाङा खालामगासिनो दङ। आं बिथांनो हाजार हाजार आं साबायखर जासिगोन। आरो बिटिआर सरकाराव जायफोर जोंहा दा एमसिएलए दङ, जायफोर इएम दङ, जायफोर डिपुटि चिफ दङ, बिथांमोननोबो आं रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो जोंनि नैबे बिटिआर सरकाराव जोंहा मोनथाम हानजाजों दिनै एलायन्स खालामनानै सरकार दादों, इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि। आं बे मोनथाम दलनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोन। आरो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनोबो जोङो साबायखर जासिगोन। बिथांनि जोथोनावनो दिनै नैबे जोंनि बिटिआर सरकारा दिनै बेबायदि मोनसे सुजुग एबा सुबिदा, खुंनो हानायनि जे सुबिदा बेखौ मोननो हादों। आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो जों साबायखर जासिगोन। बिथांनि गोख्रों नाजानाय, गोख्रों सुबुरुन्थियावनो दिनैहाय जोङो बे बिटिआर सरकारखौ जोङो 3 बोसोर जोङो खुंफैनो हाबाय। आरो आसा खालामो 3 बोसोरल' नङा, 5 बोसोर, 10 बोसोर, 15 बोसोर बेबायदि मोनसे सिमांनि जे दावबायनाय, बे दावबायनाया निसय थांबाय थागोन। दा नैबे 3 बोसोराव जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावदों होननानै जों बुंनांगोन। जोङो 17 बोसोरजों 3 बोसोरजों रुजुयोबा दा इकुवेल बादि जों मोनगासिनो दङ। आरो जोंनि मोनसे समनि हाग्रामा महिलारिया जे 17 बोसोर बिथाङा सासन खालामदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोनसेबो आसनि लानानै रायजोफोरनिसिम बेबायदि होनायनि सुबिदाखौ जों नुवाखैमोन। नाथाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बा इउपिपिएल सरकार, बे सरकारा दिनैहाय जोङो बुंनो हायो 36थासो बेबायदि फ्लेगशिप प्रग्राम लानानै, मिशन लानानै, भिजन लानानै बिथाङा दिनै सामलायगासिनो दङ। आरो बिनि गेजेरजों
जोंनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि गांनाय उखैनायनिफ्राय जों एसेबाबो रेहाय मोनदों होननानै जोङो दिनै बुंनांगोन। आं बेखायनो फारि फारि आं खिन्थानो लुबैदों जे जोंहा दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे सरकारा जोंहा गोबां माखासे मा होनो जोंहा मिशन स्किम आरो फ्लेगशिप प्रग्राम बेबादि लानायखौ जों नुदों आरो बिनि खामानिफोरखौ जोङो सरकारनि जानानै बा दोलोनि जानानै जों मावबाय थानो मोननायखौ जों खोब गोजोननाय मोनदों। आं मिजिं खालामगोन फैबाय थानाय समावबो निश्चय जों बे खामानिया जोंनि आखाइनि गेजेरजोंनो मावफुंजागोन, आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ। जे जोंहा गिबियावनो जों बुंनांगोन जोंहा बड'लेण्ड सुखि बिथांखि, बड'लेण्ड हेपिनेस मिशन, बे मिशना जोंनि यां जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे बिराद गोग्गाथाव मोनसे फ्लेगशिप प्रग्राम जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि यां जेनेरेसनफ्रा निश्चय माबा मोनसे लाब जागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो। 2 नम्बराव दङ जोंहा गियान सोरां बिथांखिनि बाथ्रा, फरायसाफोरनो 5,000 बेबादि फरायनायनि सुबिदा, बेखिनिखौ जोंनि बिटिआर सरकारा दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो गियान सोरां बिथांखिनि गेजेरावनो दिनैहाय जोङो नैबे समस्थियाव 600 फरायसा फरायसुलिफोरनो बेबादि गियान सोरां बिथांखिनि अनसुंथाइ जों होनो हाबाय। आरो जों दिनैहाय नुबावदों बे गियान सोरां बिथांखिनि सिङावनो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इउपिएससि, दा बे इउपिएससियाव जोंनि नैबे समस्थिनिफ्राय 3 फंबाय बिनानावमोनखौ जों बाहाय देरहासार जानायखौ जों मोननो हादों। आरो जोंहा बाहाय दङ बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन एपिएससि, थांनाय जोंहा समाव गासै 37 जन फरायसाफ्रा बाहाय एपियार खालामदोंमोन, नाथाय बिनि गेजेराव जोंहा 28 फरायसाफ्रा बेखौ एपिएससि आनजाद उथ्रिनो हादों। बे जोंनि थाखाय बिराद गौरब, बिराद मोनसे देरहासारनाय होननानै जों बुंनो हायो। बे मोनसे आरो बाहाय जोंहा दङ बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन इन्जिनियार, दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा इन्जिनियार फरायनायनि सुबिदाखौ दिनै मोननो हादों आरो सानसे बिथांमोना निश्चय बे जाफुंसार जागोन, जों बेखौ गोथौ फोथायनाय लाखिनो हायो। बे मोनसे आरो जोंहा दंबावो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल, दा जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समस्थिनिफ्रायबो बे मेडिकेलाव सासे जोंहा फरायसुलिया फरायनो मोननायनि सुबिदाखौ जों मोननो हादों। खोब गोग्गाथाव बाथ्रा आरो बेबायदि मिशननि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा निश्चय सानसे समाव जोङो हिउमेन रिसोर्स जों जाहैनो हागोन, आईएएस अफिसार, आईपीएस अफिसार, एसीएस अफिसार जों जानो हागोन, बेखौ जोङो निश्चय मोनदांनो हायो। बे मोनसे आरो बिनि अनगायैबो जोंहा माइनाव सोरां बिथांखि, दा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा दिनैहाय 75,000 बेबादि मोनसे अनसुंथाइ मोननायनि लामायाव फैगासिनो दङ। दा बिनिनो 25,000 रांखौ फार्स्ट फेज हिसाबै जोंहा 4,865 था सेल्फ हेल्प ग्रुपनो अलरेडि होनाय जाबाय आरो नै जोंहा दा 5,000निफ्राय 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आरो बेबायदि माइनाव सोरां बिथांखि बेखौ होनो थांगासिनो दङ। आरो जोंनि नैबे फार्स्ट फेजआव 12 नं चिरां दुवार समस्थिनिफ्राय 82 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो हानाय जाबाय। बे खोब गोग्गाथाव बाथ्रा आरो बिनिनो जोंहा आलारि सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखिया जोंनि मन्दिर मस्जिद गिर्जा बायदि बायदियाव 2 लाख हिसाबै बिटिआर सरकारनिफ्राय बेखिनि अनसुंथाइ होनाय जादों। जोंनि समस्थियाव गासै 12था बेबादि मन्दिर मस्जिदफोरनो जों बेबायदि अनसुंथाइखौ होनो हानाय जाबाय। बे मोनसे आरो जोंहा बाहाय दंबावो जोङो खोनाबाय थादों फिन रोदोमखां बिथांखि, जोंनि एनडिबि बिथांमोनखौ गायसनफिननांगौनि थाखाय दिनैहाय जों खोनादों 19टा कअपारेटिभ ससाइटि बिथांमोना बानायनानै दिनै 2,100 जोंनि केडारफ्रा बे खामानियाव दिनै इनभल्भमेन्ट जानानै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना जिउ दानायनि जे राहा, बे राहाखौ बिनि गेजेरजों खालामबाय थानायखौ जोङो मोनदांबाय थादों। बे मोनसे आरो जोंहा आइ अनसाय बिथांखि, जाय बिमाया गोरबोआव थानानै गोबां जेंनाजों भुगिनांदों, बे बिमानो बिटिआर सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनायखौ जों नुबाय थानाय जादों आरो बियो जोंनि समस्थियावबो बेखिनि राङारि अनसुंथाइखौ जोङो होनो हानाय जाबाय। बे मोनसे आरो जोंहा अनसुंथाइ बिथांखि, दिनै बिटिआर सरकारा 18,400 बेनिफिसियारिफोरनो बे अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों राङारि मदद होनाय जाबाय आरो जोंनि समस्थियावबो जोंनि बियाबावबो बे अनसुंथाइखौ जों निश्चय मोननो हानानै जों खोब गौरब होननानै जोङो मोनदांदों। बिनि अनगायैबो जोंहा बड'फा लाइभलिहुड मिशन, बे बड'फा लाइभलिहुड मिशनावबो जोंहा गोबां बिथांखि दङ। बड'लेण्ड अमा बिथांखि, बड'लेण्ड सेरिकालचार बिथांखि, बड'लेण्ड हेन्दलुम बिथांखि आरो बड'लेण्ड
लखपति महिला बेबादि आसनि लानानै जोङो बै जोंनि आइ आफा बिथांमोनखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे दिशा गोनां लामाजों लांनो थाखाय बेबादि मिशननि गेजेरजों खामानि मावबाय थानायखौ जों मोनदांदों आरो बियो निसय जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव होननानै आङो बुंगोन। बेनि अनगायैबो जोंहा बिटिआर हा बिथांखि बे हा बिथांखिनि गेजेरजों रोजा रोजा जोंनि हा जायफ्रा पाट्टादारि दंमोन दा बिथांमोननो बेबादि सार्टिफिकेट होनाय जाबाय आरो जोंनि परिसआव थानाय गोबां जोंनि आइ आफा बिथांमोना थांनाय समाव जेरैबायदि लेन्ड पाट्टा लेन्ड टाइटेल मोननांगौमोन बिथांमोना मोननो हायाखै। दिनैहाय जोंनि बे बिटिआर सरकारनि गेजेरजों 42,650 बेबादि सुबुंनो जोङो हा पाट्टा होनो हानाय जाबाय, लेन्ड टाइटेल होनो हानाय जाबाय आरो फैबाय थानाय समाव आरो 1 लाख जोंनि आइ आफा बिथांमोननो हानि टाइटेल लेन्ड टाइटेल होनायनि खामानिया सोलिगासिनो दङ बेखौ जोङो बुंनो हायो। आरो जोंहा दा बैसुमुथि बिथांखि हिसाबै जोंहा दा बड'लेण्ड सरकारा बिटिआर सरकारा आजावनानै दा बिनि थाखाय जोङो खामानि मावबाय थानायखौ नुदों। जा लेन्ड रेकर्ड डिजिटाइजेसन सारा आसामावनो सारा भारतआवनो बे खामानिखौ मावनो हायाखैमोन। दिनै बिटिआर सरकारा गिबि महरै बेखौ जोङो मावनानै सारा आसामावनो सारा भारतआवनो जोङो दा मिथिजानो हादों। जों आसा खालामो फैबाय थानाय समाव बे खामानिया सम्पूर्ण जोंनि बड'लेण्ड सरकारनि गेजेरजों बिटिआर सरकारनि गेजेरजों बेयो मावफुंजागोन जों बेखौ मोनदांदों। बेल' नङा जोंहा बड'लेण्ड सिट बिथांखि दा बे बड'लेण्ड सिट बिथांखिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ ट्रेनिं होहोनानै मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा थांनानै थानायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामो। आरो बेनि अनगायै जा बेमार होबथा बिटिआर बिथांखि मिशन रग निर्मल बिटिआर दा बेनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर सरकारनि गोबां गोरिब न'खरफ्रा दिनै बेबायदि बेरामजों भुगिनानै थानांदों। दा बिथांमोनखौ बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनायनि बेबस्था सोलिगासिनो दं। जोंनि समाजनिफ्राय 200 सुबुंफ्रा बे बिथांखिनि गेजेरजों लाब जादों होननानै जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। बे मोनसे आरो बिनि अनगायैबो जों दिनै बुंनांगोन बिटिआर सरकारा 3 बोसोरनि गेजेराव गुबुन गुबुन दोलोआ बुंगासिनो दं, अपोजिसन पार्टिफ्रा बुंगासिनो दं बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा दासिमाव सासिमबो एपइन्टमेन्ट लेटार बा साख्रियाव थिसननो हायाखै होननानै बुङो। नाथाय बे 100% नंखाय। दा जों प्रमाण होनांगोन दिनैहाय बिटिआर सरकारा दासिमाव टेट टिचार हाइ स्कुल आरो हाइ सेकेन्डारिनो 851 फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होखानाय जाबाय आरो कम्पेनसेसन ग्राउन्ड हिसाबै जोङो 102 सुबुंफोरनो जोङो साख्रियाव थिसननाय जाबाय, एपइन्टमेन्ट लेटार बिथांमोननो होनाय जाबाय आरो 662 भेन्सार स्कुलफोरनि जे 2155 फोरोंगिरिफोरनो अलरेडि एपइन्टमेन्ट लेटार होनाय जाबाय, होखांनाय जाबाय थांनाय जोंहा टिचार्स डे बे हाबाफारिनि गेजेरजों। आरो जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै जोंहा 20 जन बिथांमोननो जोङो अलरेडि एपइन्टमेन्ट लेटार जों होखांनाय जाबाय। पोस्ट ग्रेजुएट टिचारनो जोङो 95 जन मानसिफोर जों अलरेडि बेखौ होखांनाय जाबाय। भाइस प्रिन्सिपाल हिसाबै 20 जन फोरोंगिरिफोरनो जों अलरेडि होखांनाय जाबाय। एसिस्टेन्ट हेड टिचार बिथांमोननो जोङो 6 सुबुंनो जोङो अलरेडि होखांनाय जाबाय आरो बिनिनो एसिस्टेन्ट टिचार अफ 1999 जे बेच दंमोन दा बिथांमोनखौ रेगुलाइज खालामनाय जाबाय आरो बिथांमोननो 915 जन सुबुंफोरनो अलरेडि बिथांमोनखौ रेगुलाइज खालामनानै जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटार जों अलरेडि होखांबाय। अब्ला सोरबाया बुंनाय बाथ्राया नंगौ जाखो ना जोंनि प्रमद बर' दैदेननाय खामानि मावनाया नंगौ जाखो? दा बेखौ रायजो राजा नोंथांमोना निसय बुजिनो नाजानांगोन, बेखिनिखौ आं बुंगोन। आरो जोंहा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गेजेरजों जोङो दिनै गोबां माखासे बिथांखिफोर जों मोननो हाबावदों। जोंहा बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं प्रग्राम बे अलरेडि सोलिगासिनो दङ आरो थेंफाख्रि डिजिटेल इम्पावारमेन्ट प्रग्राम 420टा बिसिडिसिफोरनो बेखिनि खामानि मावग्रा सुबुं जोंहा सायख'नायनि बाथ्राया दिनै सोलिगासिनो दङ। फास्ट ट्रेकिं बिटिआर पिस एकर्ड प्रजेक्ट प्रग्राम अलरेडि बे जागासिनो दङ, बे सोलिगासिनो दङ। बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप प्रग्राम अलरेडि 100 जन बिटिआरआव फेल'सफोरखौ जोङो सायख'नाय जाबाय आरो बिथांमोननि गेजेरजों दा गोबां खामानिखौ दिनै मावबाय थानायखौ जों नुदों। डिजिटाइज बिथिङाव बिथांमोना निसय खामानि मावगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बाहाय एसेब्लाबो मदद मोनदों आरो बेनि गेजेरजों थांनानै थानायनि सुबिदाया निसय फैदों जों बेखौ बुंनो हायो। दा बाहाय दङ जोंहा बड'लेण्ड ट्रेड एन्ड इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेड सेटआप बेखौ गायसननायनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जोङो मोनसे मोजां
खामानि मावनायनि बिथिंजों थांनानै थानायनि सुबिदाया बे मिशननि गेजेरजों बा बे फ्लेगशिप प्रग्रामनि गेजेरजों जानो थांगासिनो दङ। आरो जों दिनै बुंनांगोन जोंहा चिफ मिनिस्टार अनारेबल चिफ मिनिस्टार अफ आसाम बिनि माखासे खामानि मावनायनि गेजेरजों जा गुडविल मिशन प्रजेक्टआ जोंनि गेजेराव गोबां जोंहा किल'मिटार बेबायदि किल'मिटार लामाया दिनै फाक्का जानायनि लामायाव फैगासिनो दङ आरो अलरेडि बे खामानिया दिनै मावजागासिनो दं। जोंनि समस्थियावबो बे खामानिया निसय मावजाबाय जों बेखौ बुंनो हायो। आरो बेनि अनगायैबो जोंहा गुड गभर्नेन्स बिटिआर मिशन बे गुड गभर्नेन्सखौ बोरै खालामनो हायो बिनि थाखायबो जथेस्थ' जोंहा दा बेबायदि फ्लेगशिप प्रग्रामनि गेजेरजों जोङो दा सांग्रांथि लाबोनाया सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों निसय जों माबा मोनसे जाफुंसार जानो हागोन जों बेखौ नुनो हादों। दा जोंहा हेल्थ फाउन्डेसननि गेजेरजों मेडिकेल लाइनाव हेल्थ सेक्टराव गोबां खामानि मावनायखौ जों नुदों आरो बेयो निसय मोजांनि गेजेरजों जागासिनो दङ आरो जालांबाय थागोन। आरो मोनसे जा सेल्क' फाउन्डेसन बे सेल्क' फाउन्डेसनाबो बिटिआरनि दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनानै हेल्थनि खेथ्रआवनो सावस्रिनि बिथिङावनो बिथांमोनाबो खामानि मावनायखौ जों नुदों। बे मोनसे कर्नाटका हेल्थ प्रमोशन ट्रास्ट बे ट्रास्टनि गेजेरजोंबो लोमजानाय बिथांमोननो दुखुथिया बिथांमोननो फाइनान्सियेलि सापर्ट बिथांमोननिफ्राय होनाय जादों। आरो जोंहा बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्ट बे ट्रास्टनि गेजेरजोंबो जायफ्रा केन्सार बेमाराव गोलैनाय दङ बिनि गेजेरजों अनसुंथाइ होनाया सोलिगासिनो दङ बेखौ जों नुनो मोनदों। आरो जों दिनै बुंनांगोन जे जोंनि बे 3 बोसोराव बिटिआर सरकारा बा इउ पिपल दैदेननाय सरकारा दिनै गोबां माखासे प्रग्रामफोर जों लानाय नुदों। दा जोंहा रागाम मोनसे मेगा फेस्टिभेल जों बेखौ नुनो मोनदों। बे जाबाय कालचारेल डाइभारसिटि कालचारेल एक्सचेन्ज बेबायदि खामानिखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारा इउ पिपल सरकारा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। 100 राव गोनां मोनसे पयट्रि बिनि मोनसे 100 लेंगुवेज पयट्रि फेस्टिभेल बे फेस्टिभेलाबो अलरेडि जोंहा खुंजाखांबाय। जथुम्मा होननाय 2.0 दा बे जथुम्मायाबो खुंजाखांबाय। फार्स्ट इन्टार 6 रिजनल काउन्सिल प्रिमियार लिग ISPL बे खामानियाबो जोंहा खुंफुंजाबाय। क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल बेबो जोंहा खुंफुंजाबाय। जा मैहुर इन्टारनेशनेल ट्रेड फेस्टिभेल बेबो जोंहा खुंफुंजाबाय। आरो जोंहा फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बेबो जोंहा खुंफुंजाबाय। आरो जोंनि बिटिआरआव एसिया ख'ख' चेम्पियनशिप बेबो जोंहा खुंफुंजाबाय। जा बावखुंग्रि फेस्टिभेल बैसागु आरो बिहु बेबो जोंहा खुंफुंजागासिनो दङ। 132 दुरुन काप बेबो बिटिआरआव फार्स्ट हिसाबै जों खुंफुंनो मोनबाय बेखौ जोङो मावफुंनो हाबाय। आरो जोंहा दाख्लैहाय थेंक्स गिभिं एन्ड पिस प्रग्राम बे प्रग्रामाबो जोंहा जाखांबाय। आरो दिनैहाय जों नुदों खेल महारन जागासिनो दङ। दिनै बेकसित भारत संकल्प प्रग्राम बेयो जागासिनो दङ। आरो नै मैयासो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जे जोंनि गेलेनाय बिथिङाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल बिथिङाव जायफ्रा दिनै देरहासार जानो हादों दा बै बिथांमोननो कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड बिथांमोननो होनो हानाय जादों। खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो बेबायदि खामानिया जोंनि लाइमोनफोरखौ निसय इन्सपाइरेसन लाबोगोन थुलुंगानाय लाबोगोन आरो इयुन समावहाय जोंनि लाइमोनफ्रा बे बिथिङाव निसय गोसो होगोन जों बेखौ मिजिं खालामो। दा बाहाय जोंहा 100 सासे सुबुंफोरनो जोंहा मोनसे बान्था होनाय जाबाय 1 लाख करि। आरो 10 जन स्पर्ट्स मोजां क्लाबफोरनो जोंहा मोनसे बान्था होनाय जादों 5 लाख हिसाबै। आरो बेबायदि गोबां माखासे खामानिफोरखौ दिनै बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा बेबायदि मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुदों। आरो दिनैहाय जों नुबावदों गोबां माखासे बेबायदि गोनां जोंहा माखासे प्रजेक्ट लानानै माखासे बिथांखि लानानै खामानि मावनायखौ जों नुदों। जा सुजित नार्जारी गोसोखां न'ब्लां सुजित नार्जारी मेम'रियेल अडिट'रियाम बेबायदि जोंहा 40टा समस्थियाव बेबायदि खालामनायनि बिथांखिया सोलिगासिनो दं। जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थियावबो जोंहा नैबे जोंनि सान्थिपुरावनो नैबे सुजित नार्जारी गोसोखां न'ब्लाङा लुफुंजागोन बेखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। बीर सिलागां बसुमतारी इन्डुर स्टेडियाम बेबो जोंहा जोंनि माखासे नांगौ जायगायाव बेबायदि लुफुंनाया सोलिगोन। जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थियावबो मोनसे बीर सिलागां बसुमतारी इन्डुर स्टेडियाम बेयो थाइखाजुरियाव जोंहा लुफुंजागोन। बेनि थाखाय जोङो खोब गोग्गानाय मोनदों। आरो जोंहा दिनैहाय नुदों बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल सेन्टार दाख्लै पार्कआव गायसनबाय। बेनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बे बिथिङाव खामानि मावनानै जोङो एसेब्लाबो थांनानै थानायनि सुबिदा बेखौ जों मोननो हागोन जों बेखौ नुनो मोनदों। दिनैहाय जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय नलेज सिटि मोनफ्रोमबो 420टा बिसिडिसिआव नलेज सिटि खालामनो थांगासिनो दङ। दिनै माखासे जायगाया माखासे बिथिङाव बियो मावगोर जासिगोन माखासेया सिस्टेम मथे बियो लुफुंजागोन
जों बेखौ नुदों। आरो जोंहा दा बिटिआरआव बा बिटिसिआव जा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों जालाखर टिकेन्द्रजित नार्जारि मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल, बे सिनेमा हलाबो दिनै 9 जायगायाव बेयो लुफुंजागोन बा बिनि गेजेराव दिनै 12 नं चिरांदुवार समष्टियाव जा रुनिखाथायाव बे डिजिटेल सिनेमा हला लुफुंजानायनि थाखाय दिनै खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जा गोबां बेबायदि माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। जोङो जोबनाय गैयै सान हर दिनै खामानि मावनानै बेखिनि खामानिफ्रा जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों 3 बोसोराव बियो निश्चय जाफुंसार जादों बा बेबायदि खामानिखौ जों मावनो हादों, जों बेखौ बुंनांगोन आरो जोङो गोग्गानांगोन आरो जोङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनो जों साबायखर जासिनांगोन। आरो बेल' नङा, जोंहा दा आसाम सरकार आरो भारत सरकारनि गोबां जोंहा बिथांखिफोर जोंनाव दङ। दा बिनि गेजेरजों जोंनि बे समष्टियाव जोंहा गोबां माखासे बेबायदि रायजो राजाफोरनिसिम सौहैनो हानाय जे जोंहा स्किमफोर जों मोननो हादों, बिथांखिफोर जों मोननो हादों। बिनि गेजेराव जोंहा नैबे समष्टियाव 12 नं चिरांदुवार समष्टियाव गासै 9था जा बिसिडिसि दङ, 10था प्राइमारि कमिटि दङ। बे प्राइमारि कमिटियाव गासै 5221 सा सुबुंनो जोङो PM किसान जों होनो हादों। खोब गोजोनथावना बाथ्रा। आरो जोंनि नैबे PMAYG, बे PMAYGआ जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव गासै 4590 सुबुंफोरनो जोङो न' लुनानै होनायनि बिथांखिया दा अलरेडि सोलिगासिनो दङ। बेखौ जों अलरेडि जों मोनफैनो हाबाय। आरो जोंहा दा अरुणोदय स्किम हिसाबै जोंनि नैबे समष्टियाव 9542 मानसिफ्रा दा अरुणोदय मोननानै दा न'खर सुंथानायनि खामानिया सोलिगासिनो दं। बे मोनसे रेशन कार्ड, मोनसे समाव जों रेशन कार्ड होनो हायाखैमोन। 17 बोसोराव 15 बोसोराव जा नांगोला BPF सरकारा हाग्रामा महिला बिथाङा बेबायदि रेशन कार्ड होनो हायाखैमोन। नाथाय जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 3 बोसोरनि गेजेराव नै दाख्लैनिफ्राय जोंनि समष्टियाव गासै 4530 सुबुंफोरनो गोदानै रेशन कार्ड होनायनि खामानिया दा सोलिगासिनो दङ। गाबोन समफोरनि गेजेरावनो बे रेशन कार्डनि जे खामानि, बे खामानिया कार्डआ राननायनि लामायाव फैगासिनो दङ। बे मोनसे। आरो जोंहा आसाम सरकारनिफ्राय जा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड आरो सुरित फान्ड, बे सुरित फान्डखौ जोंनि समष्टियाव 12 नं चिरांदुवार समष्टियाव 1145 जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो, जोंनि बेमार आजाराव गोलैनाय सुबुंफोरनो बेबादि चेक राननायनि बेबस्थाया अलरेडि जाखांबाय। बेखौ जों होखांनाय जाबाय। बे मोनसे। आरो जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव गासै जल जीवन मिशना 71टा 71टा जों दा लुफुंजागासिनो दङ। दा बे लुनाया सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों गोग्गो दै मोनलोंनायनि बेबस्थाया निश्चय जानो थांगासिनो दङ। बे मोनसे। आरो जोंहा दा आसाम दर्शनाव जोङो नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समष्टियाव 15टा जों बेबायदि आसाम दर्शननि थाखाय 2.5 लाख बेबायदि मोननो हानाय जाबाय। आरो बेल' नङा, जोंहा नैबे आसाम सरकारनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार बानायनाय जादों। बे मडेल अंगनबादिया जोंनि बे समष्टियाव गासै 10टा बे मडेल अंगनबादि माबाया लुजागासिनो दङ। आरो बेल' नङा, जोंहा बिनि अनगायैबो गोबां माखासे फिसा फिसा आसनि, जायखौ जोंहा सेमि गभर्नमेन्ट होननानै बुङो, ब्लकनिफ्राय बिसिडिसिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनो सलार राननाय, थिं राननाय आरो सुइं मेचिन राननाय बायदि बायदि बेबायदि राननाया दिनै सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो जों खोब गोजोननाय मोनदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि सरकारा 5 बोसोर थागोन, 10 बोसोर थागोन, 15 बोसोर जुदि थायो, जोंनि गांनाय उखैनाया 100% रायजो राजाफोरनि सौहैगोन, रायजो राजाफ्रा मोननाय जागोन। जोङो हाग्रामा महिलारिनि बादि कम्बल खुन्दुंजों रायजो राजाफोरखौ जों थगायनानै हाद्रि बाला सारनानै गावसोर खौथि खौथिनि बिगोमा जानो नाजानाय जोंनियाव बेबायदि सिमां गैया। जों आसा खालामो जोंनि सरकारा रायजोनि सरकार, जोंनि सरकारा गोरिब गुन्द्रानि सरकार। आरो बे सरकारनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो जाहाथे हायो, जों बेखौ मिजिं खालामो।